फाइनालि लोगोफोर खोनासङा मोननै आपडेट दङ नोंथांमोननि सायाव नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय बुजिखाबाय जानो हागौ नङा होमबा थ' बेनो जाहैबाय दा सोरनि चेनेला डिलिट जागोन बा सोरनि चेनेला दानजागोन आरो सोरनि चेनेला मा जागोन खुनु मिथिया दा खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बा बड'लेण्ड बुब्लियाव मिथिनाय बायदिब्ला बा फोरमायनाय बायदिब्ला 80,000नि बारा बा 80,000 चेनेलखौ भारत सरकारा बा भारतनि माखासे मिनिस्टारफोरा इउटुब चेनेलखौहाय माने दाननो नागिरबाय बा रिमुभ खालामना होनो नागिरबाय बा डिलिट खालामना होनो नागिरबाय थ' बेजों लोगोसे आरो बड'लेण्ड बुब्लिया ओरैबायदि मोनसे वान साइड भिडिअ खालामनायनि गोरोन्थि बिदों मानि थाखाय मानो होनब्ला बिथांमोनहा मा इउपिपिएल सरकारजों गोरोबनानै खालि इउपिपिएलनिल' भिडिअ लाबोबाय थानायलाय बिथांमोनहा मा बेनिखायनो वान साइड भिडिअ लाबोबाय थानायनि थाखाय माबा मोनसे खोथा बुंसनदोंमोन दा बेनि थाखाय बिथांमोनहा मा बिथांमोनहा गोरों गोराबालाय मा जानो नङा होमबा इसिबां मानि गिदिर थाखोआव गोजौ थाखोआव दावखोलाङाबा नङा होमबा नेसनेल माबायावहाय इउटुबाव दावखोलाङाबा मा जानो अब्लाबो बिथांमोनहा दिनैनि गेजेरावहाय मा गोरोन्थि मावो दा बुहुला बयबो मावो नोंबो मावो आंबो मावो बयबो मावो खनसेना खनसे भुल गोरोन्थिफ्रा मावो जायफ्रानाखि जाय रलिं सरकारफोरजों सिथाबनानै वान साइड भिडिअ बानायो बै चेनेलफोरा बा रिपर्टारफोरा उनावहाय जाय सरकार फैफिनो उनावहाय नेक्स्टआव बिसोरो दानजानो हागौ बा नोंसिनि चेनेलखौ नोंसिनि रिपर्टारफोरखौ माने नाङा आंनो बुंजानो हागौ आरोना बेनिखायनो माने वान साइड भिडिअ लाबोनाङा जायफोरनाखि निउस लाबोयो गेजेरनि जानो लाबोनांगौ आरोना वान साइड बाथाय माने उनावहाय गिनांगौ बा उननिखौ साननांगौ माने सरकाराथ' मोनसेयानो थाबाय थाया नालाय माने आलदा आलदा फैबाय थायो आलदा आलदा जाबाय थायो दा बेनि गेजेराव लानानैहाय निउस रिपर्टारफ्रा माने बयनिबो जानानै होनांगौ आरो समानैहाय थ' बेखौ दोनथ'दो दा सोरनि चेनेला दा नैबे 80,000नि गेजेरावहाय सोरनि चेनेला डिलिट जागोन रिमुभ जागोन बेखौ बुंनो हाला दा आंबो बुंनो हाला बा नोंथाङाबो बुंनो हाला बा हयथ' गुबुनाबो बुंनो हाला दा मोनसे खोथाया बेनो जाहैबाय जायफोरनाखि मिन्थिया हुसिया जेनाखि जे पाकिस्तान आरो दे भारतनि सायावहाय जे जानाय जाथायखौ लानानै भिडिअ खालामबाय थागासिनो दङ बिथांमोननि चेनेला माने साननो गोनां आरो बिथांमोननि चेनेला डिलिट जागोनबो बुंनो हाला बा डिलिट जायाबो बुंनो हानाय नंला दा एक्सुवेलि बे आपडेटखौ होदों भारत सरकारा जायनि चेनेलाव इण्डियान आरो पाकिस्ताननि माखासे नंनाय नङैनि जानला मोनला भिडिअ लाबाय थाग्रा आरो नंनाय नङैनि दावरावनि सोमोन्दै भिडिअ लाबाय थाग्रा दा बिथांमोननि चेनेला डिलिट अलरेडि जागोन बेखौहाय बुंनाङो आरो बड'लेण्ड बुब्लियावहाय थ' बेजों लोगोसे आंनि चेनेलाबो दा डिमनेटाइज जाबाय नोंथांमोना नायब्लाबो आंहा लाब जाला आरो नायाबाबो लस जाला आं दा आंनि चेनेलखौ ओरैनो मा बेखारसो आरो आंनि ओरैनो इन्टारेस्टनि थाखायसो आङो आंनि भिडिअखौ बा आंनि चेनेलखौ आं सालायसै दा नोंथांमोना मा सानो नोंथांमोन नायबाबो लाब जाला आरो नायाबाबो लस जाला दा ओरैनो नोंथांमोननि बा आंनि इन्टारेस्ट बा आंनि जेनाखि मोन्दांथि आरो आंनि जे रोंगौथि बेखौ एसे जास्ट नोंथांमोननो देखायलांबाय थानो थाखाय आङो लाबाय थानो नाजागोन आरो थ' माने गेट नटिफाइ बिदिल' माने फैबाय थायो मनेटाइज एप्लाइ खालामनो नागिरबाबो थ' आंनि वाच टाइमा 9,000नि बारा जाबाय आरो आंनि साबसक्राइबारफ्रा 2,700नि बारा जाबाय दा 1K बारबाय दा नांगौखिनिया बारजोबखाबाय बेनो ओमफ्राय गेजेराव मा मनेटाइज एप्लाइआनो फैया आरो बोसोरसेनि एसे बारनायनि गेजेरजों वाच टाइमाबो माइनास जालांदोंमोन माइनास जानाय वाच टाइमखौ आङो बोखांफिननो हाजोबदोंमोन फुल मोनफिनजोबदोंमन नाथाय दिनैनि गेजेराव मा मनेटाइज एप्लाइ नाव होननाय मोनसे अपसन दङ बेयो दासिमबो ओंखारफैयाखै नटिफिकेसन बे मोनसे माबाल' फैबाय थायो क्रम ब्राउजारावबो नायबाय आरो मा होनो वाइटि स्टुडिअ'बो चेक खालामबाय जाया आरो मोनसे खोथाया बेनो जाहैबाय माने वाच टाइमखौबो मोनै नुला माने 1,000 साबसक्राइबार नांगौ आरो 4,500 वाच टाइम नांगौ ओरै गोथां खारनाय मोनसे थायोना बेबो माने ओंखाराखिसै आरो नुवाखिसै थ' मारै जागोन मिथिला दा आङो बेखौ हमना लाबाय माने डिमनेटाइज
दा जेबो माबा गैया, दुखु गैया आंहा बे चेनेलनि थाखाय। नाथाय बे चेनेला माने नोंनि लाइफखौ बा लाइफ टाइम खालामगोन आं बेखौ साना, बा लाइफ टाइम मोनजागोन आं बेखौ साना। बेनि थाखायनो आंहा जेबो दुखु गैया आरो बेनि थाखाय। गाइसमोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो, नोंथांमोननि गोसो आरो। थेंक इउ, बाय बाय, अल दा बेस्ट, गोजोन्थों।